आं गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेनो सानदों। 37 नं धोनस्रि समस्तियाव एएसटि सीट बेयाव जों गेलेनो सानदों आरो जोङो दिनै मोजां मोनदों आरो जोंनि जि इलेक्सन गेलेनो थांनाय जोङो नेशनेल पार्टी भारतीय जातीय कंग्रेस दलनिफ्राय बिजाथि महरै मोननानै गोजोननायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो देरहागोन बे रोखा जाबाय। नोंथांनि जिथु बियाब बे बियाबाव जिथु बेसेबां मोनसे दाबि खालामदों गासैबो माने माखायानो जोङो देरहानाय रोखा धोनस्रि समस्तियाव जेब्ला बेरायगोन बिथांमोना जि 17 बोसोर आरो दा एमएलए दङ एमसिएलएबो दाबो दङ बिसिना एक्जिस्टिं एमसिएलए एमएलए दङ बिथांमोननि जि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन बिथाङा डेभेलपमेन्टनि खामानिया बुंनो थाङोब्ला जिर' आरो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनजों गैलिया बिथांमोना सानो गासैबो बिपिएफजों दं। दिनै जों नुबाय कंग्रेसाव धोनस्रि समाजनि जायफोर दङ बर'फोर थाबाय मुसलमानफोर थाबाय आदिबासि थाबाय नेपालि दङ आरो असमिया बाङालिफोर दङ जोंजों मोजां सोमोन्दो दङ बे हिसाबै बिथांमोना जोंनो मोनसे प्रतिश्रुति होदों जे जों फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो बे बाराव कंग्रेसनोनो जोङो भटखौ होनाय जागोन आरो बे हिसाबै डेभेलपमेन्टनि जिहेतु खामानि मावनाया इउपिपिएलनि समाव आरो बिपिएफनि समाव जिहेतु जिर' जेबो गैया डाबल जिर' बेखौ नायनानै बे बाराव रायजो राजाफ्रा मोनसे सिन्था खालामबाय जे बे बाराव जोंनो कंग्रेसखौ नांगौ जोंनो सोलायनायखौ नांगौ जोङो बिजेपिखौ नायबाय इउपिपिएलखौ नायबाय बिपिएफखौ नायबाय जोङो बे बाराव नांगौ जोंनो कंग्रेस बिटिसिआव नांगौ जोंनो कंग्रेस। जोंनि इस्युआ बिसेसकरि हा दिनै मोननैबो सरकारा इउपिपिएलनि समावबो बिपिएफनि समावबो हानि खामानिखौ मावनानै होआखै बिथांमोना मात्र प्रतिश्रुति होयो खिन्थु खामानिखौ मावफुङाखै बिनिखायनो नैबे बार फैबाय थानाय जि इलेक्सन बे इलेक्सनाव बिसायख'थियाव बे बाराव कंग्रेसनोनो होगोन आरो जों देरहानाया रोखा आरो जों 7,000नि बारा भट लानानै जों बेयाव देरहागोन। এটা সময় আছিলে যে বিটিসি এলেকাত আমাৰ এলায়েন্সৰ কাৰণে আমি শূন্যপ্ৰায় অৱস্থালৈ গৈছিলোঁ। আজি যিটো দেখা গৈছে আজি হিলদল ভাঙি মানুহ কংগ্ৰেছত ওলাই আহিছে আৰু অসম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ মাননীয় সভাপতি গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্ব লোৱাৰ পিছত গোটেই অসমতে এটা পৰিৱৰ্তন হৈছে আৰু বিটিআৰ অঞ্চলতো বিটিচি অঞ্চলতো এটা প্ৰভাৱ পৰিছে। আজি আমাৰ যি পৰিষদীয় নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত আমাৰ প্ৰতিটো সমষ্টিতে আমাৰ প্ৰাৰ্থী দিয়া হৈছে আৰু প্ৰাৰ্থীসকলৰ সমৰ্থনত যেনেকৈ মানুহ ওলাই আহিছে আমি নিশ্চিত যে এইবাৰ বিটিচিত কংগ্ৰেছ দলে চৰকাৰ কৰিব। মই এতিয়া ধনশ্ৰী আৰু ভৈৰৱকুণ্ড দুটা সমষ্টিত মই নমিনেশ্যনত আছোঁ আৰু ধনশ্ৰী আমাৰ ৰিলন মুছাহাৰী ডাঙৰীয়া আৰু ভৈৰৱকুণ্ডত আছে নৱাজ বসুমতী ডাঙৰীয়া তেওঁলোক আজি ধনশ্ৰীত যিটো দেখিছোঁ হাজাৰ হাজাৰ মানুহ ওলাই আহিছে নিজে নিজে ওলাই আহিছে আহি সমদল কৰি আহি একেলগে আমি নমিনেশ্যন দিছোঁ। গতিকে আমি নিশ্চিত ধনশ্ৰী এই আদি কৰি গোটেইকেইটা সমষ্টিতে আমাৰ কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থী জয়লাভ কৰিব।